सुनि आफादगिरि बिथाङा माबा मोनसे हारिनि साननानै बाथ्रा बुंदों बेनि सायाव जोङो बयबो बिजिरगोन। NDFBৰ বিৰুদ্ধে অভিযান চলাবলৈ নিৰ্মাণ কৰা সেই পথ দুটাৰ বাবে এতিয়া বিপদত পৰাৰ উপক্ৰম হৈছে CID। Welcome to my channel. Please like and don't forget to subscribe my channel. Hello everyone. Good morning. आसा खालामो नोंथांमोना इसोरनो जोबोर मोजां दं लोगोसे आंबो नोंथांमोननि अननायाव इसोरनो जोबोर मोजां दं। स' लोगोफोर आं गिबियावनो निमाहा बियो नोंथांमोननि थाखाय आङो 9 दिन भिडिअ लाना फैनो हायाखैमोन। मानो होनना बुङोब्ला जोंहा मादारा न'खराव गोबां प्रब्लेमाव गोलैदोंमोन आरो प्रब्लेम माने बेनो आरोना बैसोबो जाबाय बोराय बुरि जाहैबाय जोंना मादार फादारा। ओमफ्राय दा माने लोमजानाय ओंखाम जानो हायै खिलाय मालाय बेफोरबायदि जादोंमोन आरोना। दा एसे मोजां फैबाय दा सिंस्रिनि प्रब्लेमा दङ एसेबाबो। दा माथो होनबावनो आरोना गासिबो जेनेबा लासै लासै थिग जालाङोना जालाङा बेफोर गासिबो इसोरनि सायावसो आरो लोगोसे माने हानायखिनिखौ जों थांनानै थाहैथ'बाय डक्टरनाव लांलाय लाबोलाय खालामबाय बेफोरबायदिनो निजाथ' गारि मथर गैजा रोङा मालायखौ हेल्प लाबाय गोबांनो। दा जोङो आवगायबोफिनबाय जिथुनाखि गामिनिफ्राय जों ओंखारफिनबाय जों गुवाहाटि फारसे थांनो होननानै आवगायबाय दायो जों रङियाव दंथ'यो। दा बेजों लोगोसे आङो दिनै नोंथांमोननो माखासे भिडिअ सिडिअ लाबोनो हायैनि थाखाय आं नोंथांमोनाव निमाहा बियो मानोना गोबाव जानायनि थाखाय। दा उफाय गैया माथो खालामनो नङा होमबा गावनि जोनोमगिरि बिमा मोनसे प्रब्लेमाव थायोबाथ' आंनि थाखाय भिडिअ लाबोनाया देरसिन नङा नंगौना नङा जाय हक माने नोंथांमोननि न'खराव माबा मोनसे प्रब्लेम जायोबा नोंथांमोनाबोथ' भिडिअखौ लाबोनो हानाय नङा होमबा थिग बेफोरबायदिनो आरोखि दा माने बेनि खारनावनो आङो भिडिअखौ लाबोनो हायाखै आरो लोगोसे बेराफारसे नेटवर्कबो मोनखाया नेटनिबो गोबां प्रब्लेम। दा जाय हक लोगोफोर दिनै नोंथांमोननो आङो भिडिअखौ होनो थाखाय सुरु जादों बा भिडिअ लाबोनो नाजादों। नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'खौ मोननै भिडिअ इन्ट्र'खौ नुनानै निश्चय बुजिखादों जोंहा प्रमद बर' सारा माखासे दिपेन बर' सारा जे दाख्लै बावै BPF आरो UPPL मथा मथि जिखुनु बर'नि दैदेनगिरि लिडारफ्रा खौसे जानांगौ एबा ज' जानांगौ बा मोनसेयानो जानांगौ होननानै खावलायदोंमोन नङा होमबा। दा बिनि गेजेरजों जोंहा प्रमद बर' सारा टंला बाजाराव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना निश्चय जोबजासिम भिडिअखौ नायब्ला बुजिगोन आरो नोंथांमोना गोबाङानो नुखाबाय मानोना बे भिडिअ दिनैनि नङा सानथाम सानब्रै जाखाबाय थेवब्लाबो आं लाना फैबाय। दा बेजों लोगोसे जोंहा आरो मोनसे नुनो मोनदों नोंथांमोना NDFBनि बिरोधि जाय CIDफ्रा खामानि मावदोंमोन नैबे बिथांमोना दा बिपदआव गोलैनो थांगासिनो दङ होननानै जा एसामिस ससियेल मिडियाआव नुनो मोन्दों नैबेखौबो नोंथांमोना निश्चय नुखाबायबो जानांगौ बा किसुमाना नुवाखै जानांगौ दा नोंथांमोना नायलांगोन होननानै आं आसा खालामो। दा गिबियाव नोंथांमोना प्रमद बर' सारा टंला बाजाराव मा बाथ्रा बुंदों आरो टंला बाजारनि रायजो राजाफ्रा मा बुंदों माबोरैहाय जकिं खालामदों प्रमद बर' सारजों BTRनि चिफजों नोंथांमोना नायग्रोनानै लादो। टंला बाजारा जोबोद मोनसे गोजाम बाजार आरो बेवहाय गोबां मानसिया बाजार जायो। आंनो बावैसो जोंनि माखासे दोलोनि मानसिफ्रा जोंनि MCLA दिलीप बर' बिथां आरो जोंनि माखासे मानसिफ्रा बुंदों जे मार्केटनि अबस्थाया जोबोद गाज्रि। दा नंखायनो आं दिनै जिहेतु बेजों फैदों आं मार्केटखौ नायबाय आंबो नुबाय गमामायैनो गाज्रि आरो थाबैनो बे मार्केटखौ जों बानायगोन आरो आं इतिमध्य रायलायखादों मोनसे मास्टार प्लान बानायनो होदों बे मास्टार प्लानखौ लानानै बेवहाय जाहाथे मानसिफ्रा मोजाङै बाजार खालामनो हायो बायलाय फानलाय मोजाङै खालामनो हायो आरो रांखान्थिनि फारसे जिहेतु टंलाया मोनसे बिजनेस हाब बेखौ डेभेलप खालामनाया जोंनि बिबान आरो बेखौ जों थाबैनो मावगोन। बे समाव मोनसे बायदि जानानै दङ जिहेतु हेमन्त बिश्व शर्माया गावनो हारसिं BTC गेलेगोन होनना बुङो मेट्र'जिटआ बायगोन नामा सार? दासिमथ' बेबायदि जेबो गैया माने एलायन्सआव केन्द्र सरकार एलायन्सआव राज्य सरकार आरो एलायन्सआवनो जोंहा काउन्सिल सरकार जादों। दा राजखान्थियावथ' गोबाङानो गोबां खोथा बुङो गावबा गावनि पार्टिनि पलिसि थायो डिसिसन थायो बेखौ बुङो जोंबो जोंनि पलिसि डिसिसनजों जोङो थांगोन आरो खोथाया जाहैबाय मा BTC ओनसोलाव थांनाय 40 बोसोरसोआव जों नुदों जे जोबोद गाज्रि थासारिजों जों फैदों
दा बे थासारिखौ बयबो नाजानानै मोजां खालामनो हादों बे थासारिया जाहाथे गाज्रि जाया आरो जौगानायनि जि मोनसे गोदान धारा फैदों बे जाहाथे सोलिबाय थायो बेखौनो जोङो लुबैयो दिपेन बर'आ मोनसे खोथा बुंदों जाहाथे बिपिएफ आरो इउपिपिएल खौसे जानानै बिसायख'थियाव एबसुनि आफादगिरि बिथाङा माबा मोनसे हारिनि साननानै बाथ्रा बुंदों बेनि सायाव जोङो बयबो बिजिरगोन जों मा खालामनो हायो हाया बेखौ मैया कोर कमिटि जदों होननानै खोनादों दाख्लै जदों जों कोर कमिटि आरो बेवहाय जों गोबां खोथा सावरायदों बाय इलेक्सन दा इलेक्सना फैगासिनो दङ जों रेडि जागासिनो दङ नोंथांमोना निस्सय प्रमद बर' सारा मा बाथ्रा बुंखो मिथिबाय नुबाय नङा होमबा दा बिथांमोना माने दिपेन बर' सारनि बुंनायखौ माने मोजां मोनदों बेराफारसे बबे पइन्टजों साननानै बा मा एंगेलजों बुंदों बेखौ माने हमनो हायाखै नोंगौ निस्सय साननोबो गोनां जोङो मानो होनना बुङोब्ला दिनै पलिटिकेल बा इलेक्सना खाथि खाथि फैनायखाय 2025नि नैबे खेत्रआवसो जमा जानो खावलायफ्लादों नामा नाथाय फैगोना सोर जोंहा बेखौ गोबां साननो गोनांखा दिनै हाग्रामा महिलारियानो इउपिपिएलआव ज' जाफैगोन ना बले इउपिपिएलनि प्रमद बर' सारा बिपिएफआव ज' जाहैगोन बेथ' जाखाया नेबारखा बियो माब्लाबाबो बिथांमोना गोरोबलायनाय नङा आखाइ हमलायनाय नङा नों आं फिसा फिसौ जों सेलादार बेलादारफ्रा बा साइडआव थाग्रा राजनितिकनि माखासे हान्जाफ्रा गोरोबलायनो हागौ नाथाय लिडारफ्रा बे सिटखौ नागारलायगोन जानो मालाबाबो नागारनाय नङा प्रमदआ सानगोन आङो बिपिएफआव थाङोबा आङो सिटखौ मोननाय नङा आरो बेराफारसे बिपिएफनि हाग्रामा महिलारिया सानगोन आङो जुदि इउपिपिएलआव थाङोब्ला आङो सिटखौ मोननाय नङा प्रमदआनो थाबाय थागोन दा नै बेफोरबायदि कनफिउसना थाबाय थागोन आरो बिसिनाव मानो होनना बुङोब्ला बे सियरखा आरो नोंबाबो सानगोन आंबाबो सानगोन नंगौना नङा दिनै आङो आंनि सिटखौ गारनानै थाङोब्ला उमुखाजों सिथाब होयोब्ला उमुखायानो सिटआव थागोन आं माबोरैहाय सिटखौ मोनगोन नै बेफोरबायदि सानलायगोन नाथाय जुदि बेफोरबायदि सानलायनायखौ गारनानै दान्दिसे सम दोनथ'नानै जोङो ज' जायोब्ला जोबोद मोजां जागोन आरो जिबायदि परिस्थिति जानो थांगासिनो दं दायो आसाम सरकार मानगोनां जा हेमन्त बिश्व शर्माया मा खालामनो सानगासिनो दङ नोंथांमोना निस्सय गोबाङानो मिथिजोबखाबाय मानोना 2025नि इलेक्सनाव बिथांमोनहा हारसिङैनो गेलेनो खाबु लादों एबा टारगेट लानानै दङ बिटिसि ओनसोलाव दा बिटिसि एरियायाव बिजेपिआ मोनसे बर'नि हालामाव बा बर'नि रायजोआव मारैहाय बिजेपिआ एक्सायै इलेक्सन गेलेनो खाबु मोनखो नैबेखौ जोङो साननो गोनां बाथ्रा निस्सय आङो डाइरेक्टलि आंनि साननायाव बा आंनि मोन्दांथियाव बेसो जे जोंनि बर'फ्रानो बिथांमोनखौ खाबु होदों एबा स्कप होदों बेखायनो बिथांमोना दिनै जोंनि बिटिआर ओनसोलाव बा बिटिसि ओनसोलाव एक्सायै पलिटिकेल बा भट दारायनो थाखाय खाबु मोनदों होननानै आं सानो आरोखि मानोना जोंनि बर'निनो गोरोन्थि आरो बेफोरो बै समनिफ्रायनो जोंनि बर'निनो गोरोन्थि जाबोगासिनो दंखायो दा जोङो बेखायनो हागौमानि माब्रैबा जों ज' जानो हागोन नैखौ नाजानाया बयबो मोजां मानोना बिथांमोनखौ ज' खालामनो थाखाय जों नों आं रायजो राजाफ्रासो जों नों आं रायजो राजाफ्रा जुदि ज' जानानै खौसे जानानै जुदि बिथांमोनखौबो जुदि लिङोब्ला बिथांमोना सासे नङा सासे निस्सय फैखानांगोन आरो रायजो राजानि सायाव सोनारगोन जे प्रमदआ थारैनो मोजां खामानि मावदोंमोन ना बले हाग्रामा महिलारिया थारैनो मोजां खामानि मावबोआमोन नैबेखौ नोंथांमोनानो डिसिसन लानानै माने बिथांमोनखौ जमा जाहोनो हागोन आरोखि दिनै मोनसे नङा मोनसे बिबानाव बिथांमोना रानलायनानै थानो हायो जिथु अनलायनाय दङब्ला मोजां मोनलायनाय दङब्ला खिन्थु बिथांमोना सैलायनाय नङा बिथांमोना अरलायखागोन बिथांमोना मालाबाबो थोरसि गंसेनियाव जमा ओंखाम जालायनाय नंखाया मानो नोंथांमोना मिथिखागौ जेरै नोंनि न'खराव फिनानै दोनजानाय मासे सैमा फर एग्जाम्पल दै गाज्रि मोननो नाङा आं बुंनोसो नोंनि न'खराव फिनानै दोनजानाय मासे सैमा बा आंनि सैमा नोंनि सैमाजों आं सैमाजों सोलायगोन नामा सोलायनायथ' नंखाया निस्सय अरलायखागोन नङा होमबा थिग बेफोरबायदिनो आरोखि दा बेखायनो जोङो जाय हक मानसि हिसाबै जोङो बयबो बुजिनाय दङ गोहो दङ साननो हानाय दङ बेखायनो जों बयबो सानलायनानै मोजाङै बिजिरलायोब्ला जोङो निस्सय गोरोबनो हायिनि जेबो गिदिर बाथ्रा गैया मानोना नोंबो बर' आंबो बर'सो जों रावबो गुबुन नङा दिनै जों बर' हारिया खौसे गैयैयावनो जोंखौ गुबुन हारिया गादबनो चान्स मोनगासिनो दं बोलो मोनगासिनो दङ खाबु मोनगासिनो दङ आरो जोंनि बर' ओनसोलाव हाबनानै गोबां बिथांमोनानो मा होनना बुङो बेखौ लुटिनायबो होनजायो जोङो जोंनि बर' हारिनिफ्राय मोनखानाय पावार एन्ड फान्सनफोरखौ लुटि लागासिनो दङ जितु सानसे समाव जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्राय बिथांमोनानो मोजाङै गोहो गोरा जानानै देरहासार जालाङोब्ला जोंनि बिटिआर आरो बिटिसिआ सोरनि आखायाव जोबथा 100आव 110% थाहैगोन नैखौ मोजाङै सिन्था सरसा खालामनाया जोङो मोजां आरोखि दा जाय हक नोंथांमोन आं बारा गोराखौ बुंनो सानलिया निस्सय आंनि बे बुंनायाव गेना गोरोन्थिया जादों नङा जाखादों नोंथांमोना जाय हक माने नोंथांमोना निमाहा होदो आंखौ बर' हिसाबै आरो लोगोसे जोंहा सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र बायदिनो जिथुनाखि CIDआ NDFBनि बिरोधी हिसाबै खामानि मावबोबाय थानायफ्रा दायो मा बिपदआव एबा बबे खैफोदाव गोलैनो थांगासिनो दङ नोंथांमोना निस्सय नायोब्ला बुजि मोनगोन आरो सनितपुर बिश्वनाथनि सायाव जोंहा सासे बन बिभागनि
नो सुबुं जानांगौ बियो सासे मेलेमजिबि बिथाङा मा बाथ्रा बुङामोन आरो बेसां कोटि थाखायाव बा बेसां लाख थाखायाव जोंनि सनितपुराव लामा सामा बानायनायनि मोनसे खोथा बुंदोंमोन नैबे भिडिअखौ नोंथांमोना नायनानै लायोब्ला निश्चय बुजि मोनसिगोन NDFBৰ বিৰুদ্ধে অভিযান চলাবলৈ নিৰ্মাণ কৰা সেই পথ দুটাৰ বাবে এতিয়া বিপদত পৰাৰ উপক্ৰম হৈছে CIDৰ IGP বিপদত আৰক্ষী বিষয়া সংযুক্তা বৰা CIDৰ IGP লৈ ৰাষ্ট্ৰীয় সেউজ ন্যায়াধিকৰণৰ জাননী শোণিতপুৰ জিলাৰ সোণাৰীপাই তথা চাৰিদুৱা সংৰক্ষিত বনাঞ্চলত 8 কোটি ৰাস্তা 8 কোটি টকাৰে ৰাস্তা পক্ষীপথ যিবোৰ নিৰ্মাণ কৰিছিল এই গোটেই পত্ৰবোৰ মোৰ হাতত যেতিয়া তথ্য জনা অধিকাৰ আইনৰ আধাৰত মই তথ্য সংগ্ৰহ কৰিছিলোঁ অতি আচৰিত কথাটো আছিল যে SP ডাঙৰীয়ানীয়ে একে নিশাৰ ভিতৰত 5টাকে পথ বনাবলৈ নিৰ্দেশ দিয়া হৈছিল আৰু সেই নিৰ্দেশমৰ্মে 5টাকে পথ বনাই দিয়া হৈছিল কৰা NDFBৰ বিৰুদ্ধে অভিযান চলাবলৈ এই পথ দুটা নিৰ্মাণ কৰিছিল সংযুক্তা বৰাহৰে কিন্তু NDFBৰ বিৰুদ্ধে SP ডাঙৰীয়ানীয়ে একে নিশাৰ ভিতৰত 5টাকে পথ বনাবলৈ নিৰ্দেশ দিয়া হৈছিল আৰু সেই নিৰ্দেশমৰ্মে 5টাকে পথ বনাই দিয়া হৈছিল কৰা NDFBৰ বিৰুদ্ধে অভিযান চলাবলৈ এই পথ দুটা নিৰ্মাণ কৰিছিল সংযুক্তা বৰাহৰে বনাঞ্চলৰ ভিতৰত বনাঞ্চল ধ্বংস কৰি ৰাস্তা নিৰ্মাণ কৰিব এই বিষয়ে DFO ৰেঞ্জাৰ PCF CCF কনজাৰভেটৰ অৰ্থাৎ বন বিভাগৰ কোনো মানুহলৈ চিঠিখনৰ প্ৰতিলিপি প্ৰেৰণ নকৰিলে এই কথাটোৱে গম পোৱা গৈছে যে আসলতে বন আইনখন সম্পূৰ্ণৰূপে ভৰিৰে মোহাৰি SP ডাঙৰীয়ানীয়ে অভয়াৰণ্যৰ ভিতৰত পথ নিৰ্মাণ কৰিলে কৰা NDFBৰ বিৰুদ্ধে অভিযান চলাবলৈ এই পথ দুটা নিৰ্মাণ কৰিছিল সংযুক্তা বৰাহৰে কিন্তু NDFBৰ বিৰুদ্ধে অভিযান চলাবলৈ নিৰ্মাণ কৰা সেই পথ দুটাৰ বাবে এতিয়া বিপদত পৰাৰ উপক্ৰম হৈছে CIDৰ IGP সংযুক্তা বৰাহৰ